फिन मुस्लिम हौवानि मोजां मोननायनि फानाव नांदों सासे बर' आइजोआ। मुस्लिम सेंग्राया गोदै गोदै रावजों फुस्लायनानै लाना खारदों सासे हाबा जाखानाय बर' आइजोखौ। बे बांगाला माने बेनो बेखौ ओरैबायदि बुरखायबाय, माने ओरैबायदि फोथायथि होबाय, खिन्थु बियो सानसेबो मालाबाबो लोगो मोनलायफेराखै। आरो आंनि बिसिया माने जेबो रोङा, बे न'आवनो थाबाय थायो। माने बे बांगालानो माने बेखौ बिराद गाज्रि, माने हरखाब माने मेन्टेलिटि, माने साइबारजों मेन्टेलिटि गाज्रि खालामदों आरोखि। इन्स्टाग्रामजोंसो रायज्लायो, इन्स्टाग्रामानो 10-12थासो दं। गिबियावनो लोगोफोर, नोंथांमोननि सेरावहाय आं फिन खेबसे आरो गोदान भिडिअ आपडेट लानानै फैलायबाय आरोना लोगोफोर। लोगोफोर, नोंथांमोना अलरेडि बे मोनसे भिडिअखौहाय सोरनिबा निउस रादाबफोरनि गेजेरजोंहाय नुबोदोंबो जानो हागौ बा नुखादोंबो जानो हागौ। जास्ट आंनि नोंथांमोननि सेरावहाय नैबे मोनसे भिडिअखौ आपडेट हिसाबाव लानानै फैदों, जाहाथे बिथांमोननि बेफोरबायदि जानाय जाथाय न'खरनि फारसे माबा मोनसे हेल्प मोनो खोमा नोंथांमोननिफ्राय आंनि भिउवार्स लोगो नोंथांमोननि सेरावहाय, नङा होमब्ला? बेखौसो साननानै आंनि बे मोनसे भिडिअखौ नोंथांमोननि सेरावहाय लाना फैदों आरोना लोगोफोर। जियानो जा लोगोफोर, नोंथांमोना भिडिअखौ स्किप खालामना जोबजासिम नायलां, अब्लासो बुजि मोनगोन आरोना लोगोफोर। जानो हागौ लोगोफोर, नोंथांमोना बै थाम्बनेलजों लोगोसे टाइटेल बेजोंनो आरो इन्ट्र होनाय ससे भिडिअखौ नायनानै अलरेडि मोनदांनो हाखाबाय जानो हागौ आं दायो मानि थाखाय नैबे मोनसे भिडिअखौहाय लाबोदों आरोना लोगोफोर। सासे जोंनि बर' आइजो हिन्जावा हाबा जाखानाय गथ' गोनांखा, बिथाङाहाय दिनै इन्स्टाग्रामनि गेजेरजोंहाय मोजां मोनलायनानै सासे मुस्लिम हौवाजों खारलांदों आरोना लोगोफोर, गावनि गथ' गथाय बा फिसायखौ गारनानै आरोना लोगोफोर। बिथांनि जिहेतु फिसायनि न'खरनिफ्राय बिथांखौ दिनैनि दिनावहाय मा लुबैफिनदों, बिनि भिडिअनि क्लिपखौ आं नोंथांमोननि सेरावहाय गुवारै दिन्थिलांगोन। नोंथांमोना जोबजासिम नायलां आरो मा जाहोननि थाखाय बोरै खालामनानै बे बर' आइजोआहाय गावनि हौवाखौ गारनानै मुस्लिम हौवाजों इन्स्टाग्रामनि थ्रुयै लोगो मोनलायनानै कन्टेक्ट खालामलायनानै बिथांमोना दिनै खारलांनो गोनां जाखो आरोना लोगोफोर, गावनि गथ' गथायखौ गारनानै। नोंथांमोना नायलांदो बिथांनि जिहेतु हौवाया मा राव लानानै दिनै बिथांखौहाय फोरमायदों आरोना। बुंनो थाङोब्ला नैबे गोदान बोसोर जानुवारिनिफ्रायनो माने बेनाव मोनसे भाइरास हाबनाय बायदि जादों। दिनै बे भाइरासखौ माने डाइरेक्टलि आङो लाभ जिहाद होननानै आं बुंनो नांगोन। आरो आङो लाभ जिहाद केसबो होनाय जाबाय, डिस्ट्रिक्ट लेभेलसिम आं केस होदों। जेरैखि जाया बियो माने हमजागोन। आरो सोरबाफोर माने बेयाव लाभ जिहाद नैबे माने केसाव माबा मोजां मोननाय दंबा थाब मदद खालाम आंखौ। आं सानो आंनि बिसिया माने दाख्लै गेजेरावबो एसे प्रब्लेम खालामदोंमोन। बे बांगाला माने बेखौ ओरैबायदि बुरखायबाय, माने ओरैबायदि फोथायथि होबाय, खिन्थु बियो सानसेबो मालाबाबो लोगो मोनलायफेराखै। आरो आंनि बिसिया माने जेबो रोङा, बे न'आवनो थाबाय थायो, माने जेरावबो थाङाबो, जेबो खालामफेरा माने। ओमफ्राय दिनै आं बेखौ ओरैबायदि आलो गोजोन अननानै सना बायदि, माने दावदै बायदि अननानै जायोमोन। ओमफ्राय बेबो आंखौ ओरैबायदि मोजां मोनोमोन। ओमफ्राय बियो हरखाब नैबे जानुवारिनिफ्राय मा जाखो मिथिया, माने फाग्लि बायदि, माने हारसिं बबेबा मोनसे दुनियाव थांनाय बायदि जादों आरोखि। ओमफ्राय बेयो मोनसे लाभ जिहाद, बियो माने बेखौ बिराद गाज्रि फोथायथि खालामनानै फाग्लि खालामदों। फाग्लि खालामनानै दाख्लै माने 14 थारिख माने सुनिबार ना मामोन, माने सयदुवार कलेजाव फार्स्ट सेमिस्टारनि एडमिसन जादोंमोन। बे समाव आं फिसाजोखौ लानानै एडमिसन थाखाय थाङोब्ला बे खाबुखौ लानानै बियो बै बांगालजों माने खारदों आरोखि। ओमफ्राय बांगालजों रायलायनाया गोबाव जाबाय। ओमफ्राय बियो माने बे बांगाला माने बेनो फैसा थाखानि जेबो खोथा गैया, आं नोंखौ गोसो बायदि माने बिल्डिंआव दोनगोन, थाखानसेयाव उन्दुहोगोन होननानै माने फैसा नांगौ नामा होननानै माने दा खेबसे 3000 थाखा सोना हरदों आरोखि। दा बे फैसाखौबो न' खाथिनि सासे जोंहा मादै होननायनाव सोना हरदों। ओमफ्राय उनाव बे खिथाना होनायाव आं चेक खालामदों सेख'नानै, ओमफ्राय आं फैसाखौ मोननाय जादों। ओमफ्राय आं सेख'नानै बिनि मबाइलजों रायलायबाय थानायावबो आङो सेख'दों। ओमफ्राय बे नाम्बारखौ आं मोननाय जादों। ओमफ्राय बे दिनै आङो सासपेक्टेड मोनसे नैबे लाभ जिहाद केसाव आं बेखौ होनाय जाबाय आरोखि। ओमफ्राय बे केसा माने जोबोर गिदिर केस। बे केसनिफ्राय रावबो बारग'आ। आं सानो माने बे निउसखौ रानिमायाबो नुदोंब्ला माने मोजां सिन्था खालामनानै फैफिननाया मोजांखा, नङाबा बे केसनिफ्राय मालाबाबो बारग'आ। बे डाइरेक्टखा आरो। आंनि बिसिनि मुङा
रहिला ब्रह्म ओमफ्राय बिसि माबा फिसाजो ओमफ्राय आरो फिसाज्ला ओमफ्राय दङ ओमफ्राय बे रहिला ब्रह्मनि बैसोआ 32सो जागोन आरोखि ओमफ्राय सासेया BA फार्स्ट सेमिस्टार ओमफ्राय सासेया क्लास 6आव फरायगासिनो दं आरो बेखौ आङो दहायबो बुंदों फै नैबे थांनाय देग्लायनि बे बोसोरनिनो जानुवारिनिफ्राय बेबायदि जादों आरोखि बे बांगालानो माने बेखौ बिराद गाज्रि माने हरखाब माने मेन्टेलिटि माने साइबारजों मेन्टेलिटि गाज्रि खालामदों आरोखि गाज्रि बेखौथ' माने बेबो खिथायासै ओमफ्राय बेबो माने ओरैबायदि माने सेक्रेट माने इन्सटाग्रामजोंसो रायज्लायो इन्सटाग्रामानो 10-12थासो दङ ओमफ्राय दा माने बे इन्सटाग्रामखौ सेस ब्लक खालामजोब्बाय बन्द' खालामजोब्बाय ओमफ्राय मबाइलाबो सुइच अफ जाबाय माने बे देरहानाय बायदि जाबाय लोगो मोननानै साक्सेस जाबाय नालाय सेस बन्द' खालामजोब्बाय बियो ओमफ्राय दा माने आं जेनबाय नालाय दा माने गावहा देरहाबाय आरो बेबायदि सानना लादों आरोखि दाथ' माने बे गुवाहाटियाव दं बायदि माने डाइरेक्ट सासपेक्टेड माने गुवाहाटियाव दं होननानै माने बेखौ सासपेक्टेड जादों ओमफ्राय दाथ' आंनि फैफिननायनि खारना बेनो आं दिनै निउसावबो गसंनाय जादों गसंनायनि मेन खारना जाहैबाय दाख्लै फिसाजोमोनखौ आं खोथा बुंनाय समाव बिसोरो माने जोबोद दुखु मोनदों ओमफ्राय आंबो माने जोबोद दुखु मोनदों दा माने रानिमाया हायोबा माने थाबनो माने फैथारथों होननानै आं सानना लायो ओमफ्राय आंनि बिहाव बिखुनजोआबो बहुद बुंदों आरो आंबो बहुद गोथौयै सिन्था खालामदों फैना थाफैफिनदों समाजाबो आंखौ राय होदों समाजाबो गनायगोन ओमफ्राय आंबो माने आं गनायना लागोन होननानै सानना लादों आरोखि ओंखायनो आं रिकुवेस्ट खालामदों निउसनि गेजेरजों फैफिनथों फैफिनबा आं बजबना लागोन ओमफ्राय केटलानिफ्राय लाबोनाय जादों दा डाक्टाराबो बुंदोंमोन बेखौ बियो एसे गोबावसिम मोजां माबा खालाम होननानै खिन्थु बिनि टाइमानो जायाखैमोन बियो दिनै आं बे थैगोन होननासो सानना लादों माने बिजों थाङोबा बिनिफ्राय आं बासायनो थाखाय आं बिनि केसखौ बिराद गिदिर माबा खालामदों हायोबा रानिमायाथ' डाइरेक्ट नुयोबा माने फैनाया मोजां आरो जोंनि बर' मानसिफोरा आंखौ हेल्प खालाम माने नङाबा मानसिया गाज्रियानो जाथों खिन्थु आं जिउखौ बासायनो सानदों माने जिउखौ बासायनो सानदों बे थैगोन नङाबा बे डाइरेक्ट खोथाखा आरोखि बेमार दं माने बेमार माने अपारेसन खालामगोन नालाय ओमफ्राय बेनाव प्रब्लेम जागोन आं बेखौ सन्देह लादों आरोखि आंनि खावलायनाया बेनो माने रानिमाया फैफिनथों रायजो राजा गामिनिफ्रायबो बयबो गनायदों ओमफ्राय समाजफ्राबो बुंदों फैफिनथों होननानै बुंदों ओमफ्राय आरो बेबायदिनो बहाबाफोर नुसनोबा अननानै रायजो राजाफ्राबो आंखौ मदद खालाम मानो होनबा मानसिनि जिउआव बिराद दुखुनांथाव जाथाया बेबायदिनो जायो जों मदद खालामलायनांगौ दिनै जाय सुबुङा आंखौ मदद खालामगोन बेखौ आं इसोर बायदि आं साननानै लागोन होननानै बुङो आरोखि आं थ' बेनोमोन लोगोफोर भिडिअ निश्चय नोंथांमोना जोबजासिम जुदि नायदोंब्ला थारैनो बुजि मोनखाबाय आरोना लोगोफोर बिथांनि जिहेतु फिसायाहाय मा राव लानानै नोंथांमोननि सेरावहाय फोरमायथिगो आरोना लोगोफोर आरो ओरैबायदि लाजिथावना बायदि जाबाय जोंनि बर' हिन्जावफोरा हौवाफोरखौबो बुंनो हाला हिन्जावफोरखौबो बुंनो हाला आसलथे दाया सोरनि गोरोन्थि बिथाङा जे बुंदों बिथांखौ सना बायदि अनोमोन होननानै दिनैसिम बिथांखौ खस्थ' होफेराखै होननानै बिथाङा आरो बुंदों जे बिथांनि ब्रेनावहाय बेमार दङ होननानै आरोना टिउमार बेमार दङ बिथांखौ अपारेसन खालामनाया लाबोनाया बांद्राय गोबाव जायाखै बिथाङा दायो जुदि खारनानै दङब्ला बेफोरबायदि टेनसन जुदि हाबोब्ला खर'आहाय इफेक्ट जागोन बेफोरबायदि बाथ्राखौ बुंदों अब्लानाय मा जाबावगोन माने आलो गोजोन मोनजासेयावबो माने न'खरनि गावनि फिसायनि जेनेबा आलो गोजोन अननायखौ मोनसेयावबो दिनैनि दिनाव बिथांमोना माने बेफोरबायदि खालामनायखौ गारनो थांलासै आरोना लोगोफोरथ' जियानो जा लोगोफोर जोबथारनायाव आरो आं बांद्राय बाथ्राखौ बुंनानै भिडिअखौ फोलावनो होना सानाखै नोंथांमोना जुदि अननानै नैबे मोनसे भिडिअखौ नायदोंब्ला हाजासिम शेयार खालाम जाहाथे बिथांनि न'खरनिफ्रा नोंथांमोननिफ्राय एसेखौ हेफाजाब मोनो आरोना लोगोफोर थ' जियानो जा जोबथारनाया आरो नोंथांमोननि सेराव बे मोनसे भिडिअखौ आं लाबोनायावहाय आंनि माबा मोनसे गोरोन्थि जादोंब्ला आं गिबियावनो निमाहा बिनाय थाबाय आरो बेजोंनो नोंथांमोना जुदि नायनानै मोजां मोनोब्ला आंनि चेनेलावहाय गोदानब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो लोगोसे लाइक कमेन्ट एन्ड शेयार खालामदो आरो जोबथारनायाव बै खनायाव थानाय बेल आइकनखौ दाबायना होदो आरोना लोगोफोर जाहाथे बेफोरबायदिनो गोदान आपडेट भिडिअ होयोब्ला गिबि नोंथांमोननियावहाय नटिफिकेसना सहैनाय बायदि स' थेंक इउ स' माच आरो नेक्स्ट भिडिअ फिन खेबसे लोगो मोनगोन बाय बाय